नैजिदाइन थि अल इन्डिया इभेन्ट गल्फ टुर्नामेन्ट गेलेनायाव मोननै टीमनि गेजेर गेलेदों मोनसेया चिरां आरो मोनसेया गुवाहाटी दासिमहालागै गरसे जानानै दं जास्ट खालामदों खेला जथेस्थ' मोजां जादों जिखिनि खोब एक्साइटिं जानांगौमोन एसे स्ल' जादों थेवबो जिखिनि मोजां जादों रावबो जखम जालायाखै फ्रेन्डलि गेलेनाय जादों दिनै बे खेलनि गेजेरजों बे जों जोंनि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनायनि प्रति दावगानो थाखाय थुलुंगा मोनसे होनाय जादों जों आसा खालामो खेलखौ जों दैदेनलांबाय थागोन दिनै जे खेल बेयो गासै स्टार्टिं गासै 10 टीमनि गेलेहोनाय जादों बे 10 टीमनि गेलेनायनि उनाव मोननै फरायसालिफोर चिरां आरो गुवाहाटी टीमा जोबथा खेला जाबाय जिखिनि बेखौ जों साबायखर कमिटिनि दिथागिरि हिसाबै कमिटिनि जायफोर मेम्बारफोर खेलखौ मोजाङै दैदेनबाय बिथांमोनखौ आं साबायखर होदों लोगोसे बेफोर टीमफ्रा बाहागो लादोंमोन बाहागो लानानै बे खेलाखौ मोजाङै जाफुंहोनो हेफाजाब खालामबाय बिथांमोनखौ साबायखर होदों जि रेफारिफ्रा बे खेलखौ स्टार्टिंफ्रा दासिमबो मोजाङै दैदेनगासिनो गेजेराव जेबो दावराव दावसि जायालासिनो बेनि थाखाय आं रेफारिफोरखौ साबायखर होदों जायफोर दिनै बिभिन्न बिटिआर ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बे गेलेनायखौ नायनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होदों बिथांमोनखौ साबायखर होदों खारन नायग्रा थायाबा गेलेग्राफोराबो गेलेनो मोजां मोना गोसो इनकारेजमेन्ट मोना बेनिखायनो इनकारेज होग्रा गेलेग्रा दैदेनग्रा गासैखौ आं साबायखर होदों आरो जों फैगौ समफ्राव बिदि गेलेनाय बागोन बे बिटिआर ओनसोलाव फुटबल खेलाखौ जेसेबां हायो जौगाहोनो थाखाय नाजागोन बेनिखायनो जों थांनाय बावैसो सिगाङावनो जों 6 सिडिउल काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे खेला होदोंमोन आरो बेबो जोंनि फुटबल खेलाखौ एनकारेजमेन्ट होनायनि जे हाबाफारि बेनि मोनसे पार्टमोन जों बेनिखायनो दिनै बे नाजानायनि थाखायनो बर'लेण्ड मोनसे टीम सन्तोष ट्रफिनि मोनसे खेलायाव बाहागो लानो खाबु मोनदों आरो जों आसा खालामो बे इन्टारनेसनेल गेमहालागै बा इन्टारनेसनेल गेमफ्रावबो जोंनि ओनसोलनिफ्राय टीम हरनो हानायनि मोनसे खाबुखौ लागासिनो निस्सय मोनसे समावबो जों जाफुंहोनो हागोन दिनै बे खेलनि जोबथा समाव बे गेमफोर जायफोर टीम गेलेदों बिथांमोनहा गरसे मोनसे टीमा आगबारिनो दङबाबो मासाव मा जागोन बुंनो हायाखै जों आसा खालामदों खेला मोजां जादों आरो मोजाङै जोबलांगोन आरो जों जेसेबां हायो बे खेलखौ मोजाङैनो दैदेनलांबाय थानो नाजागोन फैगौ समफ्रावबो दा जोंहा स्टेडियामा खामानिसो बे स्टेडियामाव जों गेलेहोनो हायाखै एबार जों बेनिफ्राय टाइमोन गेलेग्रा फोथाराव गेलेग्राफोरखौ गेलेहोनो बे खेला मोनसे फुटबल खेलनि थाखाय जेसेबां नांगौ बेसेबां गैया जायगाया एसे खम खिन्थु नेक्स्ट बोसोरनिफ्राय जों हयथ' जोंनि स्टेडियामाव गेलेफिननो हानाय जाहैगोन नाथाय कनस्ट्राक्सन सोरभे जानायखौ बे असुबिदानि थाखाय गेलेनाय होनो हायाखै जों उदालगुरि ओनसोलाव गेलेनायखौ डेभेलप खालामनो थाखाय इतिमধ্যে जोंहा उदालगुरि दा एक्जिस्टिं स्टेडियामथ' जागासिनो बे कनस्ट्राक्सन कमप्लिट जाहैसिगोन बेनि उनाव जोंहा बेवहाय सेन्टार फैगोन आरो बिनि स्टेडियाम जागोन इतिमধ্যে क्रिकेट स्टेडियामखौ एलटमेन्ट जाबाय जोंहा हायाबो मा जाबाय इनडोर स्टेडियामबो हा एलटमेन्ट जाबाय बेखौ बावैनो कनस्ट्राक्सना स्टार्ट जासिगोन आरो बेनिफ्राय फुटबल एकाडेमि जोंहा उदालगुरियाव जागोन बेनिफ्राय जोंहा एलटमेन्ट जाबाय दा बे गासैबो जों जेसेबां हायो बोसोरनै सरकारनि गेजेरावनो बेखिनिखौ मावफुंदों आरो बेखौ जों साक्सेस जाहोगोन जिहेतु जानायनि लामायाव फैबाय बिनि अनगायैबो जों जोंनि बेवहाय बिभिन्न गेलेग्रा बिदि फोथार मोनसे डिस्ट्रिक्ट स्टेडियामबो जागासिनो बे डिस्ट्रिक्ट स्टेडियामा दासिमहालागै लेन्ड एलटमेन्ट खालामनो हायैखाय जाथ'वाखै खिन्थु बेबो जासिगोन बे गासैबो स्टेडियामनिफ्राय गेलेनाय जे इनफ्रास्ट्राक्चार बेखिनिखौ जों कमप्लिट खालामनो हायोबा आसा खालामदों बे सानसे समाव अन्तत नेसनेल लेभेलनि खेला लाबोनो हानाय लोगोसे नेसनेल लेभेलाव गेलेहोनो हानाय जों बे उदालगुरि ओनसोलनिफ्राय दिहुननो हागोन नाथाय जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन बेखौ बानायनो नाजादों आरो बे बानायनाया जाफुंगोन जों आसा खालामदों इन फिउचार बे बिटिआर ओनसोलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हानाय गोबां प्लेयारखौ दिहुननो हागोन आरो इन्टारनेसनेल लेभेलनि खेला जोंनि ओनसोलाव लाबोनो हानाय बेबायदि गोबां स्टेडियाम जाहैगोन दिनै जोंनिफ्राय माने जेसेबांखिनि मुंख्लंफोरनि मुङाव जेसेबांखिनि जायगा लानानै गेलेनाय गोबां थाखा फैसा खरसा जायो दा बेखौ बिटिआर सरकारानो स्पन्सर खालामनाय मोनसे आइएसएल बायदि खालामनो हायानाय
बिटिआर सरकारनिफ्राय दाबो गोबां खेलायाव होयो माखासे होनाय जायाखै खिन्थु बेखौ जों जेसेबां हायो बिटिआर सरकारनिफ्राय नाजालांबाय दं खारन दा मोनसे खेला गेलेथाबा बहुत खरस जायो बे खरसखौ पाब्लिकनिफ्राय बानजोबनो हाया सरकारनिफ्रायबो जिखिनि हायो बेखौ बानगोन इतिमধ্যে गोबां खेलाखौ बानखानाय जायो आरो दा जों जा गोदानै माबादों बेबायदि मुंफ्राव खेला फाथिदों बेखौ जों बाननो नाजागोन रायजोफोरनि कन्ट्रिबिउसन लोगोसे सरकारनि कन्ट्रिबिउसन बे जयेन्टलि जों खेलाफोरखौ मावफुंलांनो नाजागोन